Hello everyone. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोनखौ रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। जों दा गामियाव ओंखारनो नागिरदों आरो दिनै 2 तारिख। ओमफ्राय ओंखारनानै गासिनि माखासेयाबो बैथिंसो दङ सिख्लाफोरा। दा सान्दुं गोसा सिख्लाफोरनो जोंनिथिं खाथियाव नै बिसोरल' दङ। माखासेया खावसेथिंजायसो ओमफ्राय मारै जबा बिबार खावजोब्बाय बिसोरो ब्लगार जागासिनो उनाव फैदो दा रागाजों लायलायगोन माखासेफ्रा नेनो बाबायनो अ आं हाला जोंखौसो भिडिअ खेबो मेथाइया बोरो ओमफ्राय औ दे खेबबाय आयौ जि मोजां मुखुत बायदि नुखादों इसे समायना लागा बिफां लाइफांनि बिलाइ गोरलैजों दाउ खौवौ गोदै देंखोजों समायजोब्बाय आयं बैसागुआ औ फैदो बिस्रासो ओंखारखांगलायबाय जोंहा दाबो जाया सिख्लाफोरना सिख्लाफोरा जि गावदां देलायनानै दङ आंलाय ओमफ्राय गावसोरल' दोनथ' जाया बा ग्राफार मडेलफोर जाहांबायथ' आरो खावसे दंबावोसो रोदा नुहोआनो मा हरनांगौ फैदो थाफैजोबदों मा होमबा मानो मानि जिब खोलायदा बाहायबा अट'खौ लानानै खारसिगोन बिसोरो लागाव ओहै बैसागु फैसाखौ खेबनाङो बावजोब्बाय सिख्लाफोरखौनो आयौना खेराया हा बोसोर गोदानावलाय बेखौ गानखानांगौ ना माथो खालायबावनो जोंहा लामा ससेयावनो सोमथाबबो जाखाबाय नामा लोगो सानैजों उन जाबाय बै लोगो मोननाय लोगो
Oh hi. हॉस्पिटल में जाने का कमरा सीधी हो या पूर्वी हो बिल्कुल नहीं जल्दी तो शक्ल मत दूं आ गई बयनावबो बिदिनो एसे एसे मोसाजोब्बाय आरो ओमफ्राय बांद्राय मिउजिकखौ होजायाना नङाबा कपिराइट फैगोन बेखायनो माखौबा माखौबा मिउट खालामबाय आङो अबस्था खाराब जाजोब्बाय गरमजों जाबजों गरम ना आजां गाजां गामियानो गिदिरथारना खावसे गिदिंनायावनो मोनालायनोसै सानाव ओंखारबाबो
जाबादि मोजां मोजां मोनथों मोजां मोजां मोनथों मोजां मोजां मोनथों दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन नोंथांमोनहा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गालांदो थेंक इउ फर वाचिं मेंबोजोब्बाय सेस फैयै फैयै मबाइलाबो चार्ज गैला आंना फ्लेश लाइटआनो जाबावला 5%ल'सै